गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोननिसिम बोसोर गोदान 1432 बैसागु रंजालि बैसागुनि थाखाय जों एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशन हिसाबै सिबिनाय गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो गासैनिसिमबो जासिहरबाय। जोङो दिनै गोनांथार मोनसे इस्युखौ लानानै बेयाव जथायै जोङो प्रेस मिट खुंनाय जादों। बिनि जाहोनानो जाहैबाय बावैसो सिगां आं आंनि मोखां बिजाबाव फोरमायनाय जे NIA स्पेशल NIA केसनि गासैबो केसफोरा सेन्ट्रेलनिफ्राय आसामाव सफैगासिनो दं होननानै आं मोनसे फोरमायथिनाय जादोंमोन। दा गमामायैनो दिनै बियो मोगथां महराव नुजाफैबाय। दाखालिसो 8 तारिख खालि गुवाहाटीसिम सफैबाय। सेन्ट्रेलनिफ्राय गुवाहाटीसिम दैथायहरनाय जाबाय आरो बियो जोंनि गासै स्पेशल NIA केस नांनाय सा 54 जोंनि जोहोलावफोरा दिनै दासिमबो जेलाव दङ। दा बिथांमोननि केसा गासै 9था दङ। बे 9था केसा आसामाव सफैबाय। बे केसानो जाबाय NIA स्पेशल केस RC 01/2014, RC 02/2014, RC 03/2014, RC 04/2014, RC 05/2014, RC 06/2014, RC 07/2014, RC 01/2015 आरो RC 09/2019 बे NIA गासै 9था केसा दिनै सफैबाय आसामावहाय। दा बेनि थाखायनो जोङो गिबियावनो एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशननि जानानै जोंनि नख'र मन्त्रि अमित शाह जीखौ जोङो रोजा रोजा साबायखर जासिहरो। आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार CM सारखौबो जोङो जोंनि एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशननिफ्राय जों रोजा रोजा साबायखर जासिहरो आरो सान हर नाजानायनि गेजेरजों बे जोंनि 9था केसखौ जाफुंसार होनायाव आबुङैनो खस्थ' लाबोनाय जोंनि बिटिआरनि चिफ सार मानगोनां श्री प्रमद बर' सारखौबो जोङो एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशननि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरो। जोङो मार्च खालि जोङो आसामनि एडभोकेट जेनेरेल देबजित सैकिया सारखौबो जों लोगो लाहैखादोंमोन जे NIA केसनि बे माखासे केसफोरा 9था केसफोरा जुदि आसामाव जुदि फैयोब्ला गमामायैनो बिनि गासै दायित्वफोरखौ सारा लानानै खामानिफोरखौ मावलांनांगोन होननानै जोङो बिथांखौहाय जों लोगो हमहैदों आरो सावरायलायनाय जादों। बिथाङाबो खोथा होदों जे आसामाव सफैयोब्ला फार्स्ट टाइम आंनो खबर लाग्रोनानै बेखौहाय ल' बायदियै माखासेफोरखौ बिजिरनायनि गेजेरजों जे मा राहा लामा लानांगौ बेखौहाय आं खालामगोन आरो पजिटिभलि खामानिखौ मावगोन होननानै बिथाङाबो जोंनो एसुरेन्स खोथा होदों। दा बेफोरबायदि गासैबो बिथिङाव खामानि मावनायनि थाखाय जोङो आरो खनसेबाव जाय बिथांमोना बे केसनि थाखाय दुखु खस्थ' लादों खामानिफोरखौ मावदों जों बिथांमोनखौ आरो साबायखर जासिहरबावो। जोङो दिनै गोजोननाय मोनदों। जों जेरैबायदि लुबैदोंमोन जेरैबायदि बेफोरनि थाखायनो जों एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशन हिसाबै सान हर खामानि मावदों। दा बेफोर गासैबो मोगथां महराव मोननायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि बेलायाव गोबां चर्चा जादों नंगौ जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड दिनै बिथांमोना हयथ' गावसोरनि साननायनि गेजेरजों बे अल्टारनेटिभ पार्टीखौ दादों जानांगौ। दा आङो बिनि गेजेराव मोनसे उदाहरनसो लाबोनो नागिरदों जे आइरन शर्मिला बिथांखौ बयबो मिथिगौ। 2000आवहाय जेब्ला 10 जन सिभिलियानफोरखौ मणिपुराव गावथारदोंमोन बेनिफ्राय आर्म्ड फोर्स स्पेशल पावार एक्टखौ बोखारनो थाखाय आइरन शर्मिलाया 16 बोसोर हांगार स्ट्राइक खालामदोंमोन। 16 बोसोर हांगार स्ट्राइक खालामनायनि उनाव बियो जेब्ला 2017आवहाय इलेक्शनाव बाहागो लाबाय। इलेक्शनाव बाहागो लायोब्ला बे गेलेबा बेसेबां मोनदों? मात्र 90थाल' मोनदों। दा इसेबां पपुलार मानसिया 90थाल' मोननांगौथ' प्रश्न जाया नङा होमबा? 90थाल' मोननांगौ खुनु प्रश्नआनो जाया। बेयो गोबां हिउज नाम्बार उइदाउट कन्टेस्ट
पास जानांगौमोन देरहानांगौमोन दा दिनैनि थारिखआवबो जोंनि हालामावबो बिदिनो जादों जे आब' अनजालि दैमारिखौ गोबाङानो रेसपेक्ट खालामो मानियो दिनै बिथाङा बै समावबो इलेक्सन गेलेदों नाथाय जेनदों दिनैनि थारिखआवबो आब' अनजालिया बर'फोरनि थाखाय गोबां खामानि मावबाय जोङो बिथांखौ रेसपेक्ट खालामो बिथांनि फेमिलिफोरखौ जों गासैखौबो रेसपेक्ट खालामो दा गमामायैनो जुदि जेनोब्ला नैबे आइरन शर्मिलानि बायदि आं ओंखायनो बेखौ उदाहरनाव लाबोग्रोखादों दा देरहागोनखौथ' बेसेबां रावबो रोखायै बुंनो हाया दा गमामायै जुदि जेनमारोबा बिथांनि बै समनि जेसेबां दुखु खस्थ' लाबोनाय हारिनि थाखाय जाथिनि थाखाय बेफोर गासिबो फैलार जाजोबो बिथांनि जे मान सन्मान बैफोरबो माने गैया जालांनो हमो दा आइरन शर्मिलाया 16 बोसोर बेबायदि हांगार स्ट्राइक खालामनानै जुदि जेनोब्ला बिथाङा बेनिखायनो बुंदों पलिटिक्स इज नट माय काप अफ टि होननानै आरोखि दा बेबायदिनो जाहैगोन आब' अनजालिनि जारिमिनफोरावबो आं बेखौसो नुहुरदों जे दिनैनि थारिखआव जोंनि एक्स एनडिएफबि माखासेफोरा दिनैसिमहालागै जयैनो दंमोन नाथाय जेब्लाना राजनितिखौ फोसावबाय दिनै जिल्ला माखासेफ्रा गालांनोसो हमदों जोंजों कन्टेक्ट खालामहरदों जे अल्टारनेटिभ पार्टि दाबाय सार बियो अल्टारनेटिभा मा जागोन बुजिया हयथ' सोरनिबा उदैनि थाखाय अल्टारनेटिभसो जागोन नामा बिसिमहालागै बेस्राफोर बुंहरो सेंग्राफ्रा दा बेनिखायनो मा जाहैगोन बुंस' हाया नाथाय जोंनि नोजोराव जोंनि नुहुरनायाव दिनैनि थारिखआव जोंहा इसेबां गोगोम गोरा पार्टि थाखासेयाव गुबुन मोनसे आरो बर'लेण्डआवहाय पार्टि दानानै जे बेयो मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन आंनि बिजिरनायाव आं बेखौ नुहुराखै दिनै फुलि केसफोरनि बिथिङावहाय NIA केसनि जोंहा NIA केसआ दिनै 2023निफ्राय लानानै दिनै बोसोरसे बारबाय बिथांमोननि जेसेबां इक'नमिकेलि हेल्प खालामनांगौ फाइनान्सियेलि हेल्प खालामनांगौनि बिथिङाव गासिबो बिटिआर सरकारनिफ्रायबो जोंहा रन्जित बसुमतारी EM बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो राङारि अनसुंथाइ हरनायनि गेजेरजोंब्लाबो बहुद मदद होफैदों दिनै बिथांनि नाजानायावनो आरो जोंनि बे सान हर खामानि मावनायावनो बे केसफोरा पजिटिभलि खामानि मावनो बा जागासिनो दङ दिनै बियो सफैबाय आसामाव सेन्ट्रेलनिफ्राय खुब खम समनि गेजेरावनो बियो जाजआव थांगोन बिनि गेजेरजोंहाय जोङो मेक्सिमाम पजिटिभ लाइनावनो खारगोन होननानै जों मिजिंथिदों रिहेबिलिटेसननि बेलायाव जोंहा गासै दायो 4840 मोनफुंनो हाबाय जोंनि डिमान्डआ बै समावहाय 678 ल'सैमोन दा 678 आव दाखालि 8 थारिख खालि रानबाय माखासेखौ 590 रानबाय दा बारा गैला मथा मथि 200सो दंबावो बियो हयथ' थाबैनो होनानै बेखौ फोजोबगोन होननानै जोंनिसिम फोरमायहरदों कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PG DCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना
गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।